खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गिबि खौराङाव दं रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोनि गथ'साखौ हाबा खालामनायखौ होबथानो थाखाय गोदान आयेन लाबोदों। सांग्रां जा उन्दै बैसोनि गथ'साखौ हाबा खालामग्राफोरा खैफोदाव गोग्लैगोन। कर्ट अफ जास्टिस एक्टनि सिङाव बे आयेना जागोन आरो नबेम्बर-डिसेम्बर दानाव रायजोआव उन्दै बैसोनि गथ'साखौ हाबा खालामनायनि होबथानाय एबा बेरेखा हाबाफारिया फिन जागायफिनगोन। उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ होबथानो थाखाय रायजोआव सरकारा निजुत मयना बिथांखि लानानै फैदों। नैथि खौराङाव दं संगिना ब्रह्मनि गोदानै दिहुनजानाय सावथुन गाब गैयै जायख्लं आबुं बर' राव सावथुननि शुटिंआ दिनै जोबबाय आरो दिङा प्रडाक्शननि बेनाराव बे सावथुनखौ थाबैनो नुनो मोननाय जागोन। थामथि खौराङाव दं मेट्रिक आनजाद उथ्रिनाय लाख लाख फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरा रां मोननो हागोन आरो निजुत मयना बिथांखिनि सेथि खोन्दोनि रांखौ फैगौ 10 अक्ट'बराव मोननो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हायार सेकेन्डारिनि गिबि बोसोराव मुं थिसननायफोरा 1000 रां मोननो हागोन। लोगोसेयैनो डिग्रीआव मुं थिसननाय फरायसाफोरा 12500 रां मोननो हागोन। बेनि अनगायैबो मुलुगसोलोंसालियाव फरायग्राफोरा दानफ्रोमबो 2500 रां मोननो हागोन निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों।